होनसै आरोना नै दिनै दाउ जानो नागिरबाय जोंहा दाउ सिथारनोसै लाइन दंखायो होगोन ने लागायनोसै दाउफ्रा नै आरोना बिसोरनो मेरला बेखौ होनो अबेखौ दा होयो बेखौ होनो आंनि दाउजोब आरोना अबाय आं नैबे हरनायखौ जेखौ नारजि जेखौ हेरा बाब दाउलाखौ बिमानो जाहोनांगौ खासि खालामनानै दोनजोबगोन आं थुसुनानै होग्रा बे गामियाव बुखारा साइडआवसो बुखारो फाग्ला आरोना बियो जानायावबा देन्जार बियो खाथ्रा नै आसोला होबाय है बारा बुना खर' आंनि मागसो बिखुङाव बुजालाबा थेखाबाय दा नुवाखै जानायावबा मानसि फाग्ला बेलाय लांथियालायबावसो आइयो अनाखाना आंनि दाउखौ मानो बिदि खालामखो नों मालाय बुनायाव नांबायबा आइयै सेसलै अनाखाना आयौ दाबो थैबावा भगबानाबो जाजाग्रा हिसाबै हरबायब्रा बेखौ साराय फासस' दै माबादो साराय फासस' जानो 500 थाखा खमबा लांगौमोनलां डाइलग हरदोब्रा लावबाय आरोना दाउखौ बुथारदोंल' ओमफ्राय एवग्रा गोदाग्रा फुग्रा आलादा दंखायो बिथाङानो जाहैबाय हबिनि मा होनो सानाव मोनलायनाया आयै थैखौनो नांलायबावबाय नै दाउ बुथारनाय फाबा अबाव थागोन जाखो नोंनालाय बेयाव मोनसे ओरै मोनसे दाउआ नैबेनो आरोना दै गुदुङाव होनानै फुनसै जों दा खैनाय गाबलायलायदों गोदानायावलाय आं गोदाखायो आं खिन्थु बिबु बानायदों आसोला नै आंनो बानायगौमोन नैखौ हानाङाबा माथो ओरै फारसेजों सोमदोलायरा बेखौनो बानायनो नागिरदोंमोनलां खर'खौ हमना आथिंखौ माबादोरा दैया गोदौलायदों दा नोंबो रोङा आंबो रोङा जोंनि संसार संग्राया माबाया सान्द्रिया बै मानसियालाय बारा बुजायाना बारा थिंसायावसोमोन खामसालियाव आरायदोंमोन हासिनो बे गोबाय देरायाव जों ज'यैनो थागोन मल जाबाय आरो जाबाय दे थाब होद' बिदिखौ जानायल' सोलाब अलसिया दोनैसो फुफिननो मानसियानो गोरोंबावनो नारनांगौल' नै होनबा माथो हिनजाव खम थांनाया दाख्लै जाहरदोंनो आसोला मानसि फाला मानसिफोर टनि मोना दहाय फुङाव फैबावदोंब्रा लिसुआवनो फुंमानि सानसुआव खुमब्राजोंसो जागोन आरोना खुमब्रा होगासिनो लेथ्राबाबो जायोलै होबाय दे आसोला सावथ्रुम लागासिनो दा बे नुबाय मोनखालायनाय सावगोनरा बे फाग्ला हाखाना जाजानाय सावनोसै आं गाहाम फुखांजोबनानै सावथ्रुमबाय आरोना एबाराव सावथ्रामाखै हांदोंसो मोननायनि खनसेनो खिबो गारला हाखांनानै खिगुला जोबलायनाय जास्लायनोसै बारियाव खारस्लायलायनो हायो फायखानाथ' गैजाखाया बारियावसो न' सिङावसो खिनो होनदों नामा नों साबोन खलथाखौनो बख'नो हायि माबा जाखो होननानै गोदो दाउफ्रा मानिफ्राय बेदर जाजेनबोजाया होनदों दाउफोरा गोदो मानो बेदर जाजेनबोआ होनदों खिथालाय मोनसे दाय मावदोंमोनलै बिराद गिदिरमोन मा दाय सासे मानसिनि आन्दारखौ दाउआ खेबखानानै खर'आव गानना लांदोंमोन ओमफ्राय दा मालिकआ जोंनानै बेखौ बुथारबाय जानाय नायबाय बिनिफ्राय गोथाव मोननानै जालांबाय
दाउखौ सावथुमगासिनो आरोना आथिं गावनो दोनबा मा थानांगौ दे बाव जांबाय आरोना जोंना खाजाया जानायखौ बाल'लै मावनाय दांनायावथ' गैखाया खामानि थिनदो माबा मोनसे खारखुमाग्राफोर आरो ओइ आबैयाव थांनांगौ जास्लायोब्रा बे खामानि थिनबाथाय जा फाग्ला आर्जेन्ट मिटिं दं होननानै गावखौ सोरबा अफिसार सिख्ला नायनो फैदों जास्लायगोन बे जा फाग्ला बिराद मोजां मोजां खानायानो दाउआ स्र'ल'खा दाउलाखौ जा गगेरे ग जास्रायो गिसिरनाया जागोरलाबायालै ब आसोला नायलाय पालसारसो आखिगासिनो मा पालसार बे हो गोदान मा पालसार देनां लायनांगौ ना देनां लायगोन कालार होलायदोरा नों ग्राफिक्स आरि आखिजोबलायथारदो ब्रेन्डेड फाग्लालाय नों बेफोरसो स्टुडेन्ट दा बिदिखौ सोलोंबाय थानांगौ सासे सिख्ला गाखोफालायनाय होदोब्रा ना रोङा आं बिदिखौ आखियालै सासे सिख्ला सेंग्रानाव हमथाबलायनानै बाबथाबलायनाय होदोब्रा सासे सेंग्रानाव बाबथाबलायनाय होदो सिख्लाखौ आं बिदि आखिया आसोललै बे मानसिया बाबारे आं गाखोगोन नोंनि बाइकआव फाग्ला हे सोर सोर गाखोगोन नोंनि बाइकआव सोर सोर गाखोगोन सिख्ला साथाम हौवा सानै दुखि जाखोना दिउक जाखोना मालखि माल दुखे जाखो बे बाइकआ हा दुखि दुखि ए आं दिनैसो खोनाफेरबाय दुखि बाइकखौ बावबावदों फाग्लानो बे फाग्लानो बिदि जायो मा दंबावोमोन बेलाय माबे डिस ब्रेक नामा टायारनिब्रा बे सिप्रक गिदिर दुखि बाइकआव आंबो गाखोगोनलै खुमब्राजों दाउ बे आथिं गोजासो फान्थाव भाजा